दासो दुर्गा फुजानि गस्ला गोदान गोदान मोनबाय आंहासो गांसेबो गोदान गैयाब्रा बिफानाव बिनोबो बिफानि खर'आबो गाज्रिसो जानानै दङ बिमानाव बिनोबो दानो बिमाया रायलायगोन आंखौ एमावाबा मा हारसिंनो बुदुं बादां बखिगासिनो दुखु जादों आं आयै नोंहालाय मानि दुखु जालायखो आबा दुखु गैया जायोलै बेसेबां बुरजा दुखु दं आंनावबो मालायफोरासो फुजानि गस्ला गोदान गोदान बायजोब्बाय आंहा एमएलए नि फिसालाबाबो गांसेबो गोदान गस्लायानो गैया एमएलए नि फिसाला जानानै मा लाब जादों आंलाय मालाय जायफ्रा मोना बानलु बेदां मोना गस्ला गोदान गोदान मोनजोब्बाय आंहासो गैया साला बेनिखायनो दुखुलै बिराद बुरजा दुखु मा फुजाया गस्ला गोदान नांगौ होननानै बियो नामा जोंफोराबो गोदो मोनाखै गस्ला गोदान औ मिथिखायो आं मिथिनाया मिथिखाबाय मोननाय नङा गस्ला गोदानखौ थेवबो मानो बोरैबाफोर गस्ला गोदान मोनगोन सानो मालाय बानलु बेदांनि गस्लायासो जि मोजांखा आरो जायफोरनि गस्लायालाय मालाय पकेटानो 10टा 20टा दंखायो गस्ला गांसेयावनो मालाया गस्ला गोदान गानोबानो नोंबो गानगोन नामा गानालाय मालाय बयबो गोदान गोदान मोनजोब्बाय जायफ्रायाबो बानलु बेदाङाबो होमबालाय बानलु बेदां मोनबायदि जायफ्रा मोनबायदि फरिखायावलाय मानो बुरजा नाम्बार लाबोआ गस्ला नांगौ बेनो बानलु बेदां मोनबायदि बानलु बेदां मोना गस्ला गोदान लाबानो नोंबो लाफागोन होमबा बानलु बेदां मोनबायदि फरिखायावबो बुरजा बुरजा नाम्बार लाबो मालायखौ गस्ला गोदान बायनाय नुबानो बेनोबो नांगौ होमबालाय बानलु बेदां मोनबायदि फरिखाफोरावलाय मानोथो नाम्बार बुरजा लाबोआ बिसिनि गियानखौलाय मानोथो लाया मानोथो बिसिनि गस्ला गाननाय बायदिखौ नुनानैल' लुगैयो थां बानलु बेदांनि खिथुआव हाबै थां एसे गियान सोलोंनानै फै थां आंलाय मालायनि खिथुआवलाय मानो हाबनांगौ बिसोरबा खिथु सुगोना सुवा मालायनि खिथुआव हाबनो बादोंबालाय मालायनि गस्ला गाननायखौबो दा लुबै होमबा आं बानलु बेदांनि खिथुआव हाबोबा गस्ला गोदान मोनगोन जाहैबाय होमबालाय मानोथो बिदों मालायनि गियानखौ सोलोंनो गोसो गैयाब्ला मालायनि गाननाय जोमनायखौबो दा लुबै माखौबा मालायनि खिथुआवल' हाबै थां होनबाय थायो माबा मोनसे बुस्थु बिबाथाय माबा मोनसे खामानि मावनो रोङाबाथाय मालायनि खिथुआवल' हाबै थांनानै दाजायो माथो मालायनि बायदि लुगैयोब्ला मालायनि बायदि गियानि जानानै बिदिन्थि आरो नाङाबा आंनो गस्ला थस्ला मालायनि खिथुआव हाबनो खोन्थालायनाय ओइ गथ' सोरनि खिथुआव हाबनो खोन्थाखोलै नोंखौलाय आयाना आंखौ मालायनि खिथुआवल' हाबनो खोन्थाबाय थायो गस्ला गोदान बिबाबो मालायनि खिथुआव हाबनो खोन्थायो फरिखायाव नाम्बारखौ मोनबाबो मालायनि खिथुआव हाबनो खोन्थाबाय थायो खेबसे हाबनानै नायदो आरो बा नोंबो आंखौ मालायनि खिथुआवसो हाबनो खोन्थाबाय आरोना नाङाबा आंनो रावनिबो गस्ला गोदान होनाय नाङाबा आंनो रावनिबो हरनाय आया मा जातनि गथ'लै बेलाय रागासो जोंना थांबाय माथो आच्छा सोरलै बे गथ'नि बिफाया बे गथ'नि बिफाखौ सिनायमारा नों अमा राजा आंलाय आंखौनो बारा मोजाङै सिनाया माथो बे गथ'नि बिफाखौलाय बोरै सिनायनांगौ जाखोब्रा हा बोरैथो बे गथ'नि बिफायालाय बे गथ'नि बिफाया दुनियानि थगायसुला हिनजाव सानै साथाम गोसो थोग्रा बिहारि गदाय लाग्रासो अब्लाथ' नोंनि फिसाया जोबोद दुस्थ'थार माथो मालाबा आंजों सिनाखि खालामलाय बारनानै जोनो आं आच्छा आयालाय बहा थांदों आया गामियाव थांदों आच्छा दे दसे रेस्ट लाहैनोसै आं अमा राजा दासान्दि बाहेराव दा ओंखार दे हा माथो जानोब्रा दसे दसे ओंखारनायलाय नोंना खर'आ एसे गाज्रियैनो जखम जानानै दङ डक्टरा बुंनाय बायदि साननै लागोन ना नोंना गोसोखांथिया फैफिननो बेनिखायनो साननैसो न'आवनो थाथ'दो आरो बेखिनियावनो मोनसे फोसावनाय नायगिरि लोगोफोर बे लाब्रानि सिरिजखौ गेजेर गेजेर मानो बेलेग बेलेग टपिक लाबोनांगौ गोनां जायो नोंथांमोना बेनि फिननायखौ भिडिअनि लास्टाव मोनगोन अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम दे न'सिङाव थांनानै दसे रेस्ट लाहैदो अके बे साननैया माला बारग'गोनसो मोनबाय आं बे फाग्लानि गोसोखांथिया थाबैनो फैफिनबा हामथारसिगौ दाबा थफिरा माबा अमा राजानि जायगायाव मा खामानि मावदों इसोरासो मिथिसिगौ लामानि खामानिफ्रा मोजाङैनो सोलिगासिनो दङ ना थिखादार नोंथां औ मोजाङैनो सोलिगासिनो दङ लामाया साननैसोनि उनाव बायनाय बायदि जानो मोननाय नङा दै नाथाय मोनसे खोथामोन सार मा खोथा बे लामानि बाजेटखौ अमा राजा सारजोंसो रायलायनांगौ गोनां दङमोन दाथ' अमा राजा गैथ'वा आंनि सिगाङावनो बुं मा बुंनांगौ आरो मा लामानि बाजेट बे दा लामानि बाजेटखौ आं थफिरानि सिगाङाव बोरै बुंनांगौ जाखो जोंथ' अमा राजा सारजों आंजों एसे रानलायना लानोसो गोनांमोन मा सानहाबगो थिखादार बाबु सार आं नोंनो फोरमायनो हानाय नङा अमा राजा सारजोंसो खोथा दं आच्छा दे जागोन नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखि थिखादार बाबु लामाखौ मोजाङैनो बानाय ओरैबायदि साननानै बानाय जे नोंनि न'नि वालाव इथा गाथिदों होननानै जागोन नों सिन्था खालामनाङा सिन्था खालामनांगौ गोनाङानो जायो गोबाङानो मोजां मोजां लामा बानायगोन होननानै बुङो नाथाय खायसे खायसे गामियाव दासिमबो लामायानो गैया बबेबा राजा लामाया दासिमबो बायला जिला बबेबा गामिनि लामाया बानायदोंबाबो गैला थारला थुला गाजोबनाय गोजा बेनिखायनो आं बुंदों लामाखौ मोजाङै बानाय आरो लामानि मोननाय फैसाफोरखौ लामानि नामावल' खरस खालाम जागोन दे आरो मोनसे खोथा बे लामानि मोननाय फैसाफोरखौ गावनि पकेटाव सोनानै दोनो दासान्दै जेसेबांखिनि नोंहा मोननांगौ दं बेखौ नों मोनखागोन नाथाय बिनि बारा दा सोनो नाजा नोंनि उदैयाव जागोन दे थौदो एबार फोरोंगिरिफोरखौ एसे खबर लाहैनि जागोन दे
आच्छा बे लावथाय मेरगमोननि सेप्टारखौबो बावनानैसो दं आं र' बेथाफोर नोंसोरखौबो खबर लानांसिगोन आं दा मा खालामबावनांगौ जाखो लामानि मोननाय फैसाफोरखौ एसे पकेटाव सोनो साननाया बे अमा राजा सारा माला मोजां जागोन जेब्लाबो मालायनि खिथुआवल' हाबना खोन्थाबाय थायो गस्ला गोदान गांसेल' बिनायखौनो मालायनि खिथु सिङाव हाबबाय थां सोरबाखौ दिनै न'आव दाङा आङो आयौ सोरखौथ' जाखो बेलाय मानो गाबगासिनो दङ अन्थाव बाथावनो ओइ राजा मानो गाबदों आनै हापां आंखौ सिनायो नों औ नोंखौ सिनायथ' आरो नोंबो आंखौ सिनायो बे गोसोखांथियानोथ' माला फैफिनबावगोन आंनाव होमबाबो बे गथ'नावनो मोननैसो बाथ्रा सोंनि र' आं ओइ राजा मानो गाबबाय थाखो दा गाब देलाय बुंलाय मानो गाबदों नों आं दुर्गा फुजानि आइनाव गस्ला बिदोंमोन आइया बेखौनो नोंसानि बानलु बेदांनि खिथुआवसो हाबाय थां होननानै बुंदों जोंहानि बानलु बेदां माने आं बुजियासै जोंहानावथ' बानलु बेदाङानो गैया नोंसानि बानलु बेदाङालै आयौ बाला बदथमिस गथ'आ खोन्थासिगोनसो नामा बेलाय बुंलाय सोर बानलु बेदां आं खोन्थानि र' दासो देलाय मुसुगुरफुलायलाय ओइ खाथियाव लाबोलाय खोमाखौ दा बुं नों हाफांनि सिगाङाव मा खोन्थादोंहाय दा खोन्थाथ' दे हाफा लोमजानानैसो दङ आइला बिदिसो होनबा बुंलाय राजा बानलु बेदाङा सोर आरो जोंहानि मा जायो आं खोन्थानि बे गथ'आ बारा मोजां खोन्थानो रोंनाय नङा बे बानलु बेदाङा ना नारजि बुदांनि फिसाला आरो आच्छा बै नारजि बुदाङा नोंनि बयफ्रेन्डआ औ आंनि बयफ्रेन्डनि फिसाला नोंना बयफ्रेन्डआ गथ' गोनांलाय औहाय फिसाला गोनां बयफ्रेन्डसो आंना बयफ्रेन्डना हिनजावानो गारनानै खारबाय खुगायानो बाराथारमोन बेना बदथमिसथारमोन नारजि बुदांनि हिनजावाना बदथमिसथार बेनिखायनो हौवाखौ गारनानै खारबाय दा बेसोरा नारजि बुदांखौ अना खाना मोनथारबाय आङो बेनिखायनो आं बयफ्रेन्ड खालामनानै लाबाय आरो ओइ सिरि थादो जेबो बुंनाङा दालाय बहाथो थांनो नागिरदों नों बेग लालायना नारजि बुदांमोनाव थांनो नागिरदों ओंखाम ओंख्रि संग्रा रावबो गैया नालाय ओंखाम ओंख्रि संनानै हैनो दे मोजां हाब बिसोरनि खोथाखौ खोनासंबाय थानांगौबा फाग्लासो जागोन आं ओरैनोबा खर' गाज्रि जानानै दंखायो आंना थादो दे हापां बे दावसो देलाया आंखौ थगायाखैथ' बे गथ' फिसायाथ' जोंहानिसो बानलु बेदां होननानै बुंदोंमोन दा दावसो देलाया खोथाखौनो माथो बोरैबासो बुंबाय आं थाबैनो मिथिनांसिगोन बे बानलु बेदाङा सोर आरो बे बानलु बेदांनि मुंखौ खोनानानै माथो गावनि आंगो बायदि मोनदों माथो अमा राजानिसो फन हेलौ अमा राजा ओइ मा खालामदों दा आं ओरैनो लामाथिं दसे बेरायफैदों नोंलाय बा मालाय नोंहा लामाथिं बेरायनो मोनलायदों आंहा गैयालै न'निफ्रायनो ओंखारनो होजाया माथो मानो बे गोसोखांथि गोमानायनि थाखायब्रा गोसोखांथिया सानथामनि थाखाय गोमानानै दङ नालाय दा सानसेयाथ' थांबाय दा साननै दंबावो बे साननैखौ जेने थेने न'आवनो थानांगौ होननानै बुंगासिनोब्रा दे होमबालाय बिनि उनाव गोसोखांथिया जेब्ला फैफिनो आंखौ बावाबानो जाबाय आइला मानो बावगारनांगौ जाखोब्रा बावालै बावा बावाबाथ' मोजांनि बाथ्रा ओइ खोनासंलाय दा मोनायाव नोंखौ लोगो हमहैगोन दे आं जागोन दे बे लोखि सारा न' खासुरनाय हिनजाव थोमारला गोसोखांथि थाबाबो बेनो गोसोखांथि गोमाबाबो बेनो दाबा सोर हिनजावखौ सौग्रावलायखो जागोन दे दा मोनायाव आं सिरि सिरि थांखुमागोन नङाबा आइया आंखौ हगारहरनाय नङा जागोन दे अके बिदिबालाय बाय बाय बे बाराबा हले नोंखौ हिनजाव गदाय लाहोथारा आङो नायथारगोन आं सोर हिनजावजों लाइन मारिखुमादों सिरि सिरि नायखुमाबाय थाथारगोन आं हा मानोथो बेग लाबोलायखो दावसो देलाय नोंसानो रुवाथि नांगौ होनलाय बेनिखायनो रुवाथि थानो फैबाय आं रुवाथिखौलाय नांखागौ अब्लाबो मानो बेग लाबोलायखो नोंलाय आयौ बाला बेग लाबोआबालाय आंलाय माखौथो गाननो दावसो देलाय हर थालायनो नाङा दे फुङाव फैनानै मोनाबिलियाव थांबानो जाबाय मानो दे सिख्ला मानसि नोंनोबो गावनि थाखाय टाइम नांगौ नङा होमबा नों सानावल' जोंहानाव खामानि मावफैदो मोनायाव न'आव थाहैदो आरो नों जेबो नङाहाय मा आं सानावबो मावगोन हरावबो मावगोन आरो ना दे मोनायाव हर थालायनो नाङा मोनानि ओंखामखौ आं गावनो संनानै जाहोफैगोन खालि नों फुङाव फैदो फुंनि खामानिखौ मावफैदो आरो बेलासियावबो मोनानि खामानिखौ खावसे मावनानै गालांदो जागोन दा आं हरबो थानो गोसोमोन नाहाय सिख्ला मानसिखौ आं हर लाखिया माथो उफायबाव दे होमबालाय
दे अब्लालाय खामानिफोरखौ मोजाङै बुजायनोसै आं फै ओंखाम संग्रा न'आव मा जाखोसै रुवाथिनालाय हर थालायनो फैदोंमोन आं माबा सानावल' फैनांगौनि आं जाबाय थफिराम आरो सानथामनि थाखाय एमएलए नोंथांमोना गोनो गोथो दाजा आङो सानथामनि थाखायल' एमएलए बिनि उनाव अमा राजाया गावनि मासिखौ लाफिनगोन स' मानगोनां फोरोंगिरि लोगो नोंथांमोन आरो मानगोनां मेडाममोन दिनैनि बे मिटिंआव आं नोंथांमोनखौ गुरैनो खावलायनो सानोदि नोंथांमोना जिहेतु सासे बयबो फोरोंगिरि आरो गावनि गियानखौ गावनि रोंगौथिखौ नोंथांमोना फरायसानि सायाव बाहायो आरो फरायसाफोरखौ नोंथांमोना गावनि गियानजोंनो बोसोन होयो एडभाइस होयो बेयो जोबोर मानगोनां बाथ्रा जोबोद बाख्नायथाव बाथ्रा नाथाय आं दिनै बुंनो गोनां बाथ्राया बेनोदि सासे फोरोंगिरिया फोरोंगिरिल' जानाङा मालाबा जोङो फरायसाफोरनि सिगाङाव फरायसाफोरनि लोगो जानानैबो दिन्थिनांगौ बिमा बिफा जानानैबो एडभाइस होनांगौ लोगो जानानैबो बिसोरनि गोसोनि खोथाखौ मिथिनो सोलोंनांगौ आरो खायसे फोरोंगिरिफ्रा ओरैबायदि रागा जोङो माने फरायसानि सायाव रागा थिखांबाय थायो फरायसाया गादबा बांसिन बुयो नाथाय बेफोरखौ बिदि खालामनो नाङा रोङि फरायसा होननानै रोङि फरायसानि सायाव मालाबाबो रागा जोंनाङा रोङिखौ जोङो फोरोंनानै रोंहोनांगौ बेनो जोंनि बिबाना बेनिखायनो फरायसाया जेसेबां गाध' जाया मानो जों बेखौ गोसो होनानै फोरोंनांगौ हाजार बार फोरोंनांगौ लाख बार फोरोंनांगौ जेब्लासिम बे रोङा आरो खायसे फोरोंगिरिफोरा मा खालामो रोंनाय स्टुडेन्टफोरखौ नुनानै रोङिफोरखौ दोनलाङो माने रोंजोब्बाय साननो आरोना बेफोरबायदि साननाङा जों गासैबो फरायसानि खोथाखौ जोङो माने अबजार्भ खालामनांगौ बिसोरखौ बुजिनांगौ आरो बिसोरनि सिगाङाव मालाबाबो रागा दिन्थिबाय थानाङा नङाबा बिसोरो नोंसोरखौ गिनानै नोंसोरनि सिगाङाव जेबो सोंथिखौनो सोंफिननो हानाय नङा जोङो फरायसाफोरनि सायाव स्ट्रिक्ट एक्सनबो लानांगौ सम नाथाय सानफ्रामबो नङा मालाबा जों धेमालिबो खालामनांगौ जाहाथे बिसोर बरिं मोना नोंसोरनि फोरोंफुनाय समाव जाहाथे बिसोर उन्दुनो ओंखारा ओरैबायदि बिसोरखौ गोसो होनाय बायदि माने धेमालिबो खालामनांगौ गेजेर गेजेर धेमालि सोलिनो फोरोंलांनांगौबो बेनिखायनो डियार फोरोंगिरि लोगो नोंथांमोना जाहाथे फरायसाफोरखौ धेमालि सोलिनो फोरोङो बिसोरजोंबो एसे बिसोरनि गोसोनि खोथाखौ मिथिनो लुगैयो खालि थंग' थं फोरोंनांगौ बे नोंनि डिउटिल' होननानै फोरोंनाङा दै बयबो फोरोंगिरिफोरा फरायसाफोरखौ एसे लोगो महरैबो नायनांगौ दे बिदिब्ला दिनैनि थाखाय बिबुंथिखौ आं एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों बे खामानिया जागलायबाय एबार बेलेग मोनसे खामानियाव रावना होलांलायनोसै आंनि आखायाव दा साननैल' दिन दंबावो बे साननैयावनो समाजनि मोजां खामानिखौ एसेब्लाबो आग बारायना गालांथारनांगौ जय हिन्द आयै हाफङा दा माबायदि दङ मोजाङैनो दङ ना दंनायालाय मोजाङैनो दङ नाथाय गोसोखांनोसो नाजाबाय थायो बांद्राय खस्थ' खालामनो होनाङा आयै नङाबा दिमागा खस्थ' मोनगोन बेना औ आंबो बेखौनो बुंदों मानिथारा माथो दे आं दा दसे थानानै नुजाहैनोसै दा दोनथ'नोसै आं दे ओइ नारजि बुदां मा मोनफैलायखो नोंलाय बेवहायलाय आयौ बाला बोरै बदतमिज बायदि बुंखायो आंलाय नोंसानि न'आव खामानि मावनोसो फैदों दा मा नोंसानो रुवाथि नांगौ नालाय आंनो रुवाथि थानो फैदों आरो बे आइयाबो रुवाथिखौ बेखौसो मोनबाय दानि दिनाव रुवाथिखौ मोनो आरो रुवाथि नागिरनायाबो सरकारि साख्रि नागिरनाय बायदिसो मिथिबाय नोंहा बेलेग खामानि गैबावा नामा बेवहायसो रुवाथि थाफैनो नागिरलायनाय ओइ नारजि बुदां मानो बुजिबायदि होनो नोंखौ अनखांखां मोनासो फैदों दा आंलाय नङाबा नैबे दाउस्रि देलाया बाल्लावबो मालायनि न'आव थोरसि गंसेबो सुनानै होग्रा नङा माथो होद थांफिनदो नाले नोंखौ गावसानि न'आव बिहामजो थाफैनो नागिरनाय थां बालथां बुंखाबाय सिन्था खालामनाङा नोङो आं हराव थायाथ' आं सानावल'सो फैगोन आरो मोनाबानो थांगोन आच्छा बुंलाय नारजि बुदां नों मा जानो गोसो बेखौनो बानायनानै होगोन आं ओइ दाउस्रि देलाय ओजों फैथ'लाय नोंसायाबो आंखौ मोजां मोनब्रेथारबाय मिथिबायना गासैबो खामानिखौनो आंखौ बुजायखाबाय बिदि होना आंनि सेराव थङालि बाङालि दा देखायलै माने बे माने अनबा अनजाया नोङो गोदाव सोराव बाथ्रा दाबुं सबबागासिनो सोबा जागोन आंजों आयौ बाला बोरै होनखायो दाउस्रि देलाय फैथ'लाय र' थांगौ बिराद जाल्ला खालामसिगोन दा बे दाउस्रि देलाया आंखौ बारा न'आव थाबाय थाजानाय नंलालै दसे ओंखारलांनांसिगोन हाफांनाव थांनांगौ ना हाफांखौ खबर लाहैनि र' हा ओंखामबो जालांला होमबा दिनै नांथ'ला दे मालाबा फैबा जालांनोसै दे अब्लालाय थांदो दे आंबो अमानो आदार हैनोसै मोनालायबाय अमानो आदारखौनो होनो बावनानै दङ जागोन दे नारजि बुदां औ बुं हाफां नोंनि खोथा खोनानानै जोबोद दुखु मोनबाय आं मा खोथा बेनो नोंनि हिनजावखौनो आरोना गथ' गथाय थानानै नोंबायदि अनसुला हौवा थानानै बोरै गारनानै थांगोन नोंना हिनजावा बेनिखायनो नोंनि जानानै दुखु मोनदों आरो बे खोथाखौ सोर खोन्थागोन नोंनो नोंनि गार्लफ्रेन्ड दाउस्रि देलाया खोन्थादों बे दाउस्रि देलाया ना मा होनदों नों जेबो नङा हाफां आरो मोनसे खोथा दाउस्रि देलाया आंनि गार्लफ्रेन्ड नङा आरो आंनि हिनजावा आंखौ गारनानै थांग्रा मानसि नङा जोबोद मोजां
अब्लालाय सोरथो नोंनि हिन्जावा बुं सोरथो नोंनि हिन्जावा सम फैब्ला उनाव नोंबो मिथिगोन दे अब्लासिम गावखौनो मोजाङै जोथोन लाखि दे गुड नाइट मा होनांगौ बे नार्जि बुदाङा अब्लासिम गावखौनो मोजाङै जोथोन लाखि आंथ' मोजाङैनो दंखायो आरो बे अमा राजाया मानो दाबो फैयाखै दे थाब फैबानो जासै हे हापां आंखौनो नेगासिनो दङ नामा ब्रा औ नोंखौनो नेगासिनो दङमोन माले हापां गिगासिनो दङ नामा आं नोंखौ बावगोन होननानै बावाब्रा मानो बावनांगौ जाखो गोसोखांथि फैबाबो गिनाय मोनो आरोहाय गोसोखांथि फैफिनबा नों आंखौ बावगारबालाय आच्छा नोंबो आंखौ बावबालाय नोंनि गोसोखांथिया फैफिनबा अब्ला मोनसे खामानि मावनि फटक साफायनानै दोननोसै दे मोनसे गोसोखांथिनि थाखाय बरिया आइडिया दे फट'खौनो साफायनोसै दे होमबालाय आइला मानो नांगौ नुखोलै आंलाय फट'खौ हर दै हापां आंनो जागोन दे वाट्सएपआव दा फट'खौ हरगोन आं नोंनो आयु नायनो हालाय जों हालाय मा रायलायगासिनो इसोरलाय आनै दंबाव आइजों आफाजों मालाय फट' खेबलायगासिनो देनां गोसोखांथिया फैफिनब्लाथाय सानैजों थिगसे नांलायाबानो जाबाय आरो आच्छा रायजोफोर दहाय बुंखानाय बायदि नोंथांमोननि सिगाङाव दिनै लाब्रानि सोमोन्दै फंनैसो बुंनोसै बेनि सिगाङावनो लाब्रा अनसायगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय खुलुमनाय अननाय आरो साबायखर बावहरग्रोनाय थाबाय बेबायदिनो नोंथांमोना लाब्राखौ अनसायबाय थागोन होननानै मिजिंथिबाय स' लोगोफोर नोंथांमोना खायसे खायसेया बुङो आरोना टपिकखौ मानो बेलेग बेलेग खालामबाय थायो माने दसेनो अमा राजाखौ मानो दसेनो बिदि खालामो दसेनो मानो बिदि खालामो मानो अमा राजाखौ खैफोदाव खोलैबाय थायो बेफोरबायदि बुङो आरोना माने टपिक चेन्ज जाबाथाय खायसे खायसेया कमेन्ट खालामो खायसेयाथ' मोजां मोनो नाथाय बै मोजां मोननायफोरखौ बुंथ'ला आङो जायफोरा माने फिडबेक हरो आरोना बिसोरनि थाखाय बुंनोसै अमा राजाखौ नोंथांमोना बयबो मोजां मोनो नङा होमबा आरो बे मोनसे कमेडि स' कमेडिनि गेजेरजोंनो समाजारि जाथायफोरखौबो गेजेर गेजेर लाबोनो नागिरो जों आरो बे जाथायफोरखौ दिन्थिफुंनो थाखायनो अमा राजाखौ गोबां केरेक्टाराव होनांगौ गोनां जायो राननानै होनांगौ गोनां जायो जेरै मालाबा दखना बेफारि मालाबा मास्टार मालाबा आबादारि बेफोरबायदि खालामनांगौ गोनां जायो मानो होनोबा नोंथांमोना बयबो अमा राजाखौ मोजां मोनो नङा होमबा बेनिखायनो जोङो माखासे समाजारि जाथायखौ खिन्थिनो थाखाय जोङो एपिसोडआव बेलेग बेलेग इउनिक टपिकबो लाबोनांगौ गोनां जायो आरो अमा राजानि केरेक्टारावल' जोङो गोबां रोखोमनि केरेक्टार सोनानै होयो बिदि नङा जोङो हाफांनि केरेक्टारखौनो साननानै नाय हाफाङा खुगा गोसाबाबो बियो मालाबाबो रावखौबो थगाया आरो सोमस्रि बायदि गोसोनि मानसिबो दङ सोमस्रिया दैब्रु माने सोमस्रि बायदि गोसोनि गोबां मानसिफोरबो दङ दै माने गोसोआ बिराद सेन्सिटिभ आरोना एसे एसेयावनो गाबो बयजोंबो थगायजालाबाय थायो आरो दाउस्रि देलाय बायदिबो दङ खुगा मोननै मोनथाम थङाले बाङालि मालायनि बयफ्रेन्ड गोसो थोग्रा बेफोरबायदि केरेक्टारनिखौबो जों सोनानै होयो थिग बिदिनो जोङो नार्जि बुदांनि बेलायावबो जोङो नार्जि बुदांनि केरेक्टारखौ नरम होदों भद्र होदों बेबायदि नार्जि बुदां बायदि मानसिबो दङ नाथाय नार्जि बुदां बायदि मानसिखौ बरिं मोननो नागिरो आरो मानसिफोरा जेरै नोंथांमोननि कमेन्ट बक्सआवनो मालाबा मालाबा मिन्थिनानै मोनो थिग बिदिनो नार्जि बुदांनि उल्थायै जोङो सन्तलानि केरेक्टारखौ एसे बेलेग खालामनानै होदों जायफोरा जौ लोंग्राफोरखौ सापर्ट खालामो मोजां मोनो आरोना स' फानि एसे होनानै होदों ओमफ्राय बमब्रमा स' बमब्रमानि केरेक्टारखौबो जोङो एसे इउनिक खालामनानै होगोन साननैसोनि उनाव दा नोंथांमोना टपिरामखौ नायथ'बाय थादो टपिराम बायदि मानसिबो दङ खुगायाव एकदमबारे नंगौ माने एकदम फौसौलिया खोथा बिराद बुङो आरोना नाथाय गोसो सिङाव जोबोद मोजां बेफोरबायदि मानसिबो थायो स' बेलेग बेलेग केरेक्टार माने गासैबो केरेक्टारखौनो ना जों माने सासे मानसिनि अबेबा अबेबा केरेक्टाराव सोनानै होदों आरोना जेरै अमा राजा बायदि मानसि बिराद दङ हिन्जावनि खोथाल' सानग्राबो दङ आरोना गावनि हिन्जाव थानानैबाबो मालाय सिख्लाजों लाइन मारिग्रा स' बेफोरबायदिखौ जों अमा राजानि केरेक्टाराव होदों मालाबा जों अमा राजाखौ मोजां केरेक्टारावबो होयो मानो होनोबा समाजनि जेसेबांखिनि जाथाय जायो जोङो माने केरेक्टारनि गेजेराव सोनानै होफायो आरो स' नोंथांमोना कनफिउज जानाङा दे नोंथांमोना बेखौसो सान जे जोङो बे केरेक्टार अमा राजानि केरेक्टाराव बा हाफांनि केरेक्टार जाखिनि जों नुथाय होगासिनो दङ बेयावबो माबा मोनसे मेसेज दङ होननानै नोंथांमोना सानो आरोना नोंथांमोना काहानिखौ बा स्ट'रिखौ उल्था फाल्थां खालामदों होननानै दासान दा जोङो गोसोखांथि गोमानायखौबो मानि थाखाय होदों हाफां आरो अमा राजानि लाभ स्ट'रि होनो ना नङा होमबा स' नोंथांमोना हाफां आरो अमा राजानि लाभ स्ट'रियाव बिथांमोनखौ बोरै नुगोन बेखौ खोन्थिनानै होनाय जादों आरो ना मानो होनना गोबाङानो बुङो जे बिसोर सानैया मोजां जानायमोनब्ला बिसोर सानैखौ मोजां रायलायनाय होयोब्ला मोजां जागौमोन मागौमोन स' बेखायनो जों इउनिक टपिक लाबोनो नागिरो आरो ना नोंथांमोननि थाखायनो स' नोंथांमोना बेखौ गोरोन्थि दाबुजि आरो मोनसे खोथा गोबाङानो टपिरामखौ एमएलए जानायबो सानदोंमोन नङा होमबा स' बिथांमोननि साननायखौबो जाफुंहोदों जोङो बेनिखायनो जों दासान्दि अमा राजानि जायगायाव टपिरामखौ सोनानै होदों स' नोंथांमोना सानखा आरो ना माबा मोनसे इउनिक टपिकआव फैदोंब्ला बा माबा मोनसे कनसेप्टआ गोदान जादोंब्ला बेयावबो माबा मोनसे हाबनानै दङ बा माबा मोनसे नोंथांमोननि गासैबो हास्थायनायखौ बा खावलायनायखौ जाफुंहोदों होननानै साननानै ला आरोना नोंथांमोना काहानियाव उल्था पुल्था सोलाय सोल' जादों होननानै मालाबाबो दासान जि काहानिया दङ बे काहानियाव फैफिनगोन नाथाय गेजेर गेजेर एसे इउनिक लाबोगोन आरोना स' नोंथांमोना एसे बुजिनो नाजा आरो दे
आरो काहानिया ना सिधायै थांबाय थायोब्ला मोजांखौल' दिन्थिबाय थायोब्ला ना बरिं जालांगोन आरो ना बेनिखायनो लेथेर फेथेर गुलाय गुजाय समाजाव मा जादों मा जायाखै थगाय थसि जानाय जायो मानसिनि केरेक्टारफोरखौबो होनांगौ जायो जेरै दाउस्रि देलाय दाउस्रि देलाया जाहैबाय खुगा मोननै मोनथाम बेनि खोथाखौ बैयाव लगाय नङा होमबा नोंथांमोना बरिं मोननो हागौ नाथाय बेफोरबायदि मानसि रियेलावबो दङ जों बेफोरखौसो दिन्थिनानै होनाय जादों आरो ना स' नोंथांमोना बेफोरखौ दासान दे उल्टां फुल्टा खालामगासिनो दङ होननानै दासान माने रियेलाव जा जानाय दङ बेखौसो जोङो नोंथांमोननो मोनसे मेसेज महरै होनाय जादों आरो ना स' आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौबो शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव स' बाय बाय लोगोफोर उननि एपिसोडआव थाबैनो लोगो मोनफिनगोन आसा खालामो नोंथांमोना आंनि क्लेरिफिकेसनखौ बुजिबाय होननानै गुड नाइट